गुड नाइट एभ्रिवान नोंथांमोननिसिम आं दिनै मोनसे आयदा लाना फैदों। बे आयदायानो जाहैबाय जायफ्रानाखि फंबाय बिदा बिनानाव नोंथांमोननिसिम आङो बेखौनो बुंनो सानो, जायफ्रानाखि इउटुब सालायो दा नोंथांमोना मोजां भिडिअफोरखौहाय शेयार खालाम, खिन्थु गाज्रि भिडिअफोरखौहाय शेयार खालामनाङा। आङो रिकुवेस्ट खालामो फंबाय बिदा फंबाय नोंथांमोनखौहाय गावबागाव इउटुब चेनेलावहाय मोजां भिडिअ शेयार खालाम, नङाब्ला नोंनि बे माखासे इउटुब चेनेलफ्राबो मा जागोन उनावहाय फेमास माबाफोर जायोबा ससियेल मिडियाआव ओरैनो भाइरेल जायोबा, जेन'बा एग्जाम्पल हमना लादो आङो दा मोनसे बुंनो सानदों, दा नोंनियावहाय गोबां साबस्क्राइबार दङ, जेन'बा बे साबस्क्राइब मानसिफ्रा जेन'बा नोंखौ सापर्ट खालामदों सिगांग्रो माने नोंखौ दा आगोलाव सापर्ट खालामगासिनो दङ, फिउचाराव मा जाहैगोन नोङो जेन'बा गाज्रि भिडिअ हगारबाय थायोबा मा जागोन, नोंनि चेनेलखौहाय दस्रा जेन'बा इउटुबारफ्रा मा खालामगोन, ज' लोगो लाना मा जागोन बिनि चेनेलखौहाय बयबो नायनो नाङा, आनसाबस्क्राइब खालाम गासैबो नैबिदि बुंगोन, अब्ला गाव गावनिनो माने लस जाहैयो फिउचारावहाय। बेखायनो आङो खावलायदों गुरैयैनो फंबाय बिदा बिनानाव नोंथांमोना ओरैनो इउटुब चेनेल सालायदोंब्ला नोंसोरो मोजां सालाय, मोजां भिडिअ हगार, मोसानाय मेथाइ खननाय, हयथ'बा माबा मोनसे मटिभेसन बेफोरबायदि भिडिअफोरखौ हगार, गाज्रि भिडिअफोर हगार नाङा। आङो दा नुगासिनो दं बिरादथार ससियेल मिडियाआवहाय, दा नोंथांमोनखौ आङो खावलायनो सानो, दा नोंथांमोना बुजिनानै गावनो गाव गावनि माखासे चेनेलफोरखौहाय मोजां सालायो, जाहाथे गाज्रि खामानियाव बाहाया, जाहाथे फिउचाराव प्रब्लेम जाहैया, जाहाथे ससियेल मिडियाआव भाइरेल जाया। दा नोंथांमोनखौ आङो खावलायनो सानो, आरो दस्रानि गुबुननि माखासे भिडिअफोर, गुबुननि माखासे गाज्रि फट'फोर, बेखौ फट' इडिटर खालामनानै हगारनो नाङा गाव गावनि चेनेलावहाय। बेनो बिरादथार माने भाइरेल जायो, आरो लोगोसे गावनिनो थाखाय लस जायो। जोङो दा नुगासिनो दङ जायफ्रानाखि गाज्रि फटक्स हगारगासिनो दं गुबुननि, दा बिसिनि चेनेलखौ मा खालामगासिनो दङ, दा नागिरगासिनो दङ सोर बियो अनारा, बे इउटुब चेनेलनि अनारा सोर, बेखौ नागिरगासिनो दं। बेखायनो नोंथांमोनखौहाय इउटुब सालायदोंब्ला नोंथांमोनखौ आङो साबधानै सालायनो थाखाय आं खावलायहरो। स' नोंथांमोन